खुलुमबाय आंनि मुङा क्रिया के बर' आं मैया मोनसे हारियारि मिउजिक भिडिअ हगारनाय जादों जानो हागौ नोंथांमोना नुवाखै दिनै बेनिखायनो आङो बे चेनेलनि गेजेरजों बा बे रादाबनि गेजेरजों आं फोरमायनो सानदों दि आंनि बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेलाव नोंथांमोना रायजो राजा गासै बुहुमनि जेसेबांखि बर' रायजो राजा सुबुंफोर दङ नोंथांमोना जुदि हारिखौ अननाय आरो हारिनि बर' फिसाबा आंनि चेनेलाव बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय आं बेखौनो मिजिंथिबाय नोंथांमोना गासिबो आंखौ मदद होगोन बा अनसायगोन आरो आंनि चेनेलाव थांना नायहैनानै साबस्क्राइब आरो शेयार खालामना होबानो जाबाय बयबो अब्लासो आङो दावगालांनो जुजिनो खाबु मोनगोन बा आवगायलांनो हागोन भिडिअ हगारखाबायना मैया बड'लेण्ड आइजो बड'लेण्ड प्रसान्न बसुमतारी लिरनाया आंनो लिरदों क्रिया के बर' खन्नायाबो आंनो खनदों